Hello friends, welcome to my channel by Dimia Abir. Dini आङो गुबुन मोनसे भिडिअ नोंथांमोननि सेराव लानानै फैदों। So मोइना पुख्रि होननाय मोनसे जायगासिम जोङो हान्थिलांनो नागिरदों। So बेयाव मोनसे ओरैबायदि मोनसे समायना सिनारि दङ। दा जोङो बे सिनारिखौ जोङो नायहैगोन आरो नोंथांमोननोबो आङो खोब क्लियारै आङो देखायनो नाजागोन। So नैबे समाव जोङो दा हान्थिलांनो थाखाय जोङो लाहार फाहार जाबाय। So आंजों लोगोआव दङ नै बिथां बुद्ध बराबो आंजों लोगोआव दङ। दा बिथाङानो कारखौ सालायगोन आरो आंजों लोगोआव दंबावो बिथां नेलसन बर' बिथाङाबो दङ। स' आरो सासे लोगो दंबावो बिथाङानो जाहैबाय राजिब नार्जारि। बिथाङाबो नैबे समाव जोंजों जयै थांफागोन। स' नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ जागायनायनिफ्राय जोबजासे नायलाङो बिनि थाखाय आङो खावलायनाय थाबाय। स' थौदो बिदिब्ला जागायलांदिनि। समाव हान्थिलांगासिनो दङ नागिरजुलिनिफ्राय तामुलपुर मोनहां जाबाय। दा नैबे समाव जोङो मैना पुख्रिसिम जोङो हान्थिलांगासिनो दङ। बारा गोजान नङा। नैबे समाव जोङो मैना पुख्रि मोनफैबाय। दा जोङो नैबेनिफ्राय बेसेबा गोजौ हाजोआव जोङो मानखोलांसिगोन। स' नायलांबाय था नोंथांमोना। दा जोङो मैना पुख्रिसिम जोङो हान्थिलांगासिनो। नायलांबाय था नोंथांमोना। नैबे समाव जोङो गारिखौ हरै एसे साइडथिंजाय जोङो दोनबाय। दा दोननानै जोङो गोजौ फारसेथिं जोङो हान्थिलांगासिनो। नै लोगोफ्रा गाखोलांगासिनो दङ। नाय लोगोफोर, वाव मेंबायदों नामा? मेंबाय? थौ थाबाय थौ। दिनै आङो गिबि खेबनि थाखाय मैना पुख्रियाव फैदों। स' आंबो नोंथांमोननो नैबे समाव मैना पुख्रियाव मा दङ आं नोंथांमोननो आबुङै आङो दिन्थिनो नाजागोन। ओरैबायदि गोजौखा। नोंथांमोना नायनो गोसोबा नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन। नाय लोगोफ्रा माबायदि मेंनानै जिरायनानै दङ। माबायदि नांदों गोसोखौ? मोजां नांदों ना? जोबोद मोजां नांदों फैनानै। समायना सोरबा मिथिंगायारि बिउटि नायनो गोसो दंब्ला फैनानै नायफैनो हागोन। जोबोद मोजां नांदों फैनानै जायगाखौ, थान्दाबो। स' नोंथांमोनाबो नायनो गोसोब्ला फैनानै नायनो हागोन। मानो होनना बुङोबा नैबे मैना पुख्रिया बारा गोजान नङा। मुसुलपुर बारनानै निकासि मोनो। बे निकासि एकदम साहा फारसेथिं फैयोबानो नोंथांमोना बे मैना पुख्रिखौ नुनो मोनगोन। स' जायफोर गोसो गुदुं बिथांमोना फैनानै नायफैनो हागोन बे मैना पुख्रिखौ। आं नोंथांमोननो देखायगासिनो, नोंथांमोना नायलांबाय था। जोङो मोनफैथारबाय, मैना पुख्रि मोनथारबाय। नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना। आं नोंथांमोननो आबुङै देखायनो नाजाथारगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था। बेयावहाय मा दङ आं नोंथांमोननो आबुङै आङो देखायगोन। स' मोनथारबाय। बेसेबांबा गोजौ हाजोनि गेजेराव नैबे मन्दिरखौ बानायनानै दोनदों। नायलांबाय था लोगोफोर, वाव नाय। आं नोंथांमोननो देखायनो नाजागासिनो, नोंथांमोना नायलांबाय था। ओरैबायदि मोजां मोनसे मन्दिर खालामनानै दोनदों बेयावहाय। आं दसेनि उनाव बे मन्दिरावहाय थाबायलांगोन। स' नोंथांमोना नायलांबाय था। ओरैबायदि हाग्रा लोगोफोर, नाय नोंथांमोना। जोङो थांगासिनो दङ। बिथिं मा दङ जोङो नायहैथारनि एसे आगोलाव। वाह ओरैबायदि दंफांनि सिं लामा दङ बिथिंजाय। बेसेबांबा गोजौ हाजोआव गाखोलांनाय।
नायलांबाय था नोंथांमोना मा दङ नायहैनि बिथिंजाय दै दङ जानो हागौ पाहार सानिफ्राय गोग्लैबोनाय स' जों थांगासिनो दङ बेसेबांबा गोजौ हाजोआव दंफैयो दा जोङो बोरैबा जुदि बिनिफ्राय गोग्लैनांगौबा माने मानसिखौ नागिरबाबो मोननाय नङा नाय लोगोफोर गोबां मानसिफोर दंफैयो बिथिंजाय जोङो थांगासिनो दङ पाहारनि गेजेर गेजेर ओरैबायदि गोथौआव मोनसे दै दङ जानांगौ गोबां माने दैनि आवाज खोनाबाय थादों जोङो बे फारसेनो जोङो हान्थिलांगासिनो दङ नै आंनि उन उन नेलसनाबो माने फैफागासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर जों एसे हाबलांनो नाजाथारनि सिंथिंजाय वाव नै बेसेबांबा गोथौ बेजों जोङो मानख्लायबाय थांगासिनो दङ ओइया नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना ओके लामाया बारा थिग नङा एसे एसे दै बोहैनाय हाब्रु दङ दा जोङो हान्थिलांगासिनो नै दैखौ मोनबाय गोबां मानसिफ्रानो बेयावहाय दुगैगासिनो दङ नायलांबाय था लोगोफोर नोंथांमोना आं देखायगासिनो नोंथांमोननो बारा गिदिर नङा दैया गोबां मानसिफ्रा दुगैगासिनो दङ नाय लोगोफोर दुगैगासिनो दङ एसे गाहायथिं ओंखारलांनि गोबां मानसिफोर दंफैयो बेयावहाय नाय दुगैनो थाखाय जोबोद मोजां जायगा वाव गोबां मानसिफ्रानो बेयावहाय दुगैगासिनो दङ नाय नोंथांमोन वाव ओरैबायदि मोजां जायगा नोंथांमोना नुबाय जानांगौ नैबे भुटाननि गेजेरजों बोहैबोनाय मोनसे दैमा ओरैबायदि गुसु दै वाव जोबोद मोजां आं सेन्देल गाननानै फैनायबा आङो नैबे दैयाव दुगैगौमोन नाथाय मा खालामो आङो सेन्देल गाननानै फैयाखै आरो ड्रेसबो लाबोआखै बेखायनो आङो दुगैनो गोसो गैथ'ला जोबोद मोजां वाव नै ओरैबायदि मानसिफोर दुगैगासिनो दङ लोगोफोर जोबथ'वाखै आरोबाव दंबावो मन्दिर देखायनांगौ दङ आरो मयना फुख्रिखौबो देखायनांगौ दंबावो आं नोंथांमोननो देखायगासिनो जास्ट आं दा बावै बे भुटाननिफ्राय बोहैख्लायबोनाय बे दैखौ आं नोंथांमोननो देखायबाय दा आङो नोंथांमोननो मयना फुख्रिखौ आङो देखायनो नागिरदों ओरैबायदि हाजोनि गेजेराव जायखौ माने जोङो सानथावा बेयाव जे माने दै थागोन दा बे फुख्रिखौ आं नोंथांमोननो देखायनो नागिरदों स' नोंथांमोना नायलांबाय था आंनि बे भिडिअखौ दा नोंथांमोननो देखायनो लादों मैना फुख्रि स' नायलांबाय था नोंथांमोना आं देखायगासिनो नोंथांमोननो मैना फुख्रिया माबायदि जानानै दङ नैबे समाव दाथ' अखा बांखाबो गैला स' दैया एसे खम जानानै दङ आं नोंथांमोननो देखायगासिनो नै बेनो जाहैबाय मैना फुख्रिया स' आं एसे गाहायाव थांनानै देखायनि नोंथांमोननो नाय नोंथांमोना नै बेनो लोगोफोर मैना फुख्रिया नाय नोंथांमोना बेयावहाय गोबां मानसियानो दावबाय फैयो आरो फुजाबो होयो नै नाय नोंथांमोना जोबोद समायना हाजोनि गेजेराव मोनसे फुख्रि
नाय नोंथांमोना आरो मोनसे मन्दिर दङ दा बे मन्दिरखौ आं नोंथांमोननो देखायनो थाखाय आङो आखायाव लादों स' नोंथांमोना नायलांबाय था आं बे मन्दिरा माबायदि नोंथांमोननो आङो देखायनो नाजागोन स' नायलांबाय था नोंथांमोना लोगोफ्रा एकदम मेंनानै ओरैबायदि मोजां जिरायनानै दङ नाय नोंथांमोन वाव थांखादिया बिसोरो जेरावबो बेरायनो मन्दिरखौबो नायहैयाखै दा थेवब्लाबो आङो हारसिं थांनानै मन्दिरखौ आङो नायहैगोन स' नायलांबाय था नोंथांमोना नैबेनो मन्दिरा बेसेबांबा गोजौआव मन्दिर मोनसे दङ दा बेखौ आं नोंथांमोननि सेराव देखायलांगासिनो स' नायलांबाय था नोंथांमोना नैबेनो मन्दिरा नाय नोंथांमोन ओरैबायदि समायना नुदों वाव जोबोद समायना स' आं नोंथांमोननो देखायगासिनो नोंथांमोना नायलांबाय था आं एसे गाखोनि स' नायलांबाय था नोंथांमोना वाव जोबोद समायना ओरै थांग्रोनि आङो स' नाय नोंथांमोन ओरैबायदि समायना स' जोबोद समायना मन्दिरा स' सिङाव मा दङ आङो एसे नायहरनि ओरै साइडथिं थांनि एसे नाय लोगोफोर गोबां मानसिफ्रानो बेवहाय फैनानै फुजा खालामफैयो नाय नायलांदो स' दिनै बन्द' जानानै दङ बेनोमोन लोगोफोर ओरैबायदि हाजोनि सायाव माने जोबोद समायना मन्दिरा स' आं बे मन्दिरखौ नोंथांमोननो देखायबाय आसा खालामो नोंथांमोना बे मन्दिरखौ नायनो गोसोब्ला नोंथांमोनाबो फैनानै नायफैनो हागोन स' नायलांबाय था नोंथांमोना आंनि बे भिडिअखौ नै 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 बेयावहाय ओरैबायदि मोनसे गुदुं दङ वाव ओरैबायदि फ्रेश बार थान्दा स' नायलांबाय था नोंथांमोना आं देखायलांगासिनो गोजौ फारसे नै बेवहाय गुबुन मोनसे मन्दिर लुनो थाखाय बेवहाय गायसननानै दोनदों नाय नोंथांमोना आं नोंथांमोननो देखायदों स' नैबेनो जाहैगोन मोनसे शिब मन्दिर वाव ओरैबायदि गुसु बार स' लोगोफोर बेखिनियानो भिडिअआ बेवहाय माने नायनो गोनां होननानै बुङोबा मन्दिर आरो बे मयना फुख्रियानो आरो बेनिफ्राय एसे हाजो गोजौआव थाङोबा नोंथांमोना नुगोन मोनसे दैमा दङ बे दैयाबो एसे जोबोद मोजां दुगैनो थाखाय स' नोंथांमोनाबो नायनो गोसोबा बे मयना फुख्रिसिम फैनानै मन्दिरखौ नायनो हागोन आरो फुख्रिखौ नायनो हागोन बिनि उनाव दै आरो माखासे नेचारेल सिनारिफोरखौ नोंथांमोना नायनो हागोन स' बेखिनियानो लोगोफोर बाय बाय